खुलुमबाय गिबियावनो बोथोर गोदान आरो बे रंजालि बैसागुनि साफ्रोमबो बर'नि सिबिनां रायजो राजा आइ आफा माहारियारि आफाद दैदेनगिरिजों लोगोसे गासै मेलेमजिबि सानसुमै गासै निसिमबो आंनि नैबे रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागुआ फिन खेबसेबाव जोंनि गेजेराव बेयो दिनै गोदान महर लाबाय। मानो होनोब्ला मिथिंगानि महर सोलायनायजों बिलाइ खिलिनायजों दाउ खौवौ गाबनायजों आरो लोगोसे गोदान मिजिं गोदान आसा गोदान सानथौ सानस्रि दिनै लाबोनानै होफैबाय। जायनि गेजेरजों जोङो थांनाय समफोरनि गासै दुखु दाहा साननाय हनाय जोंनि गेजेराव जि एना एनि हिंसा हिंसि माब्लाबा जोंनि संसार जानायाव बा रायजो जानायाव जोङो गावजों गाव माब्लाबा बेबायदि गाज्रि मोनलायनाय थासारिफोर फैयो। बे गासैखौबो जोङो निमाहा होलायनानै बावगारलायनानै जोङो गोदानै फिन फैबाय थानाय बोसोरसेखौ थांना थानो थाखाय जोङो जानजि खाफ्राफिननांगोन। आरो बेजों लोगोसेनो बर'नि माहारियारि जिखिनि रंजानाय दामनाय देनाय आसार खान्थि मोसानाय मुसुरनाय दङ बे गासैखौबो जोङो फोथांना लाखिनायजों लोगोसे बैसागु जि फालिनायनि गासैबो जिखिनि जोंहा नेमखान्थि दङ बा बैसागुखौ जोङो बोराइ बेन्थ' उन्दैफोरजों लोगोसे गासै सेंग्रा सिख्ला जोङो ज' ज' रंजायो गामियाव बा जोङो स्टेजाव बा जायखिजाया प्लेटफर्माव जों जेसेखि रंजाया मानो जोङो मोजाङै आब्रुथिनि गेजेरजों जोङो फालिनांगोन खुंफुंनांगोन। मिजिंथियो जे आनान गसाया फैबाय थानाय समाव नैबे बैसागु बोथोराव बयखौबो गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों लाखिगोन। आरो जोङो जिफोर गोदान थांखि बिथांखिफोर लादों गासैबो थांखि बिथांखिफोरखौ जोङो मोजाङै मावफुंनो हागोन। आरो बिनि गेजेरजों हारिया आगानसेबाव जोङो दावगानानै बर' माहारिखौ गेरेमसा माहारि बड'फानि सानथौ सानस्रिजों गायसननायाव जोङो अरायबो देरहासार जानो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय। जोंनि जिफोर फालिनाय बा रंजानाय बाजानाय बे समाव जोंनि आब्रुथिखौ जोङो रैखा खालामनांगोन। बैसागु होनना बुङोब्ला जौ लोंनाय बा बेदर जानाय बेखौल' बुजाया। जोङो माब्लाबा गोबां जायगायाव बेबायदि नुयो बा बेबायदि जोंनि मोनसे सानस्रियाव बेबायदि फैयो जे बैसागुआ माने जौ नङाब्ला बा बायदिसिना बेफोर माखासे बिथिंफ्रा नङाब्ला आबुं जाया बेबायदि जोङो सानफ्लाङो। जायनि थाखाय बैसागु रंजानायाव बैसागु फालिनायाव गोबां गेना गोरोन्थिफोरखौ जों नुनो मोनो। दा बेखायनो आङो खावलायो जे बर'नि बैसागुआ माहारियारि जि फोरबो बेयो बेसेबांबा गोथार बेसेबांबा गोजौ मानदान्दानि आरो बेखौ जोङो मोजाङै आब्रुथिनि गेजेरजों मोजाङै रंजानांगोन फालिनांगोन आरो बुहुमनि दरबाराव जों बेखौ दिन्थिफुंनांगोन। जोंनि जिखिनि माहारि हिसाबै जोंहा जिखिनि थांखि दङ माहारि हिसाबै जोंहा जिखिनि हाबाफारिफोर दङ सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानाय बा जोङो समाजखौ जोङो सोद्रोमथिनि गेजेरजों गोग्गो समाज दानायनि जोङो ड्राग्स बा जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जोंनिफ्राय मानसि लांखारनाय बेफोरखौ गैया खालामनायनि थाखाय जायफोर थांखि लादों बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोङो गोदान मिजिं आरो सिन्तानि गेजेरजों जों मावलांनांगोन आं बेखौनो मिजिंथिबाय। जोंनिसिमबो फिन खेबसेबाव बे गोदान माने बोसोर रंजालि बैसागु बर'नि माहारियारि एंगारनो हायै जि जोंनि फोरबो बेखौ जाहाथे बयबो गाजा गोमजायै रंजानो हायो आं बेनिखायनो साफ्रोमनिसिमबो फिन खेबसेबाव खर' गंग्लायै आङो बयखौबो खुलुमहरदों आरो सिबिहरदों। आरो मिजिंथियो जे जोंनि उननि समाव मावनो गोनां आबाद बिथिङाव जिहेथु आबाद माने मावनायनि दायो समा आरोबाव जाफिनबाय। जिहेथु बोथोरा फैबाय माइ गायनाय फुनायनिफ्राय लानानै बायदिसिना आबाद जिखिनि जों दैखांनांगौ बा जों जिखि हाबाखौ मावा मानो जों साफ्रोमबो जाहाथे मोजाङै मावफुंनो हायो। आङो मिजिंथिदों जे बर' गामियाव खाम सिफुं जथा आरो सेरजानि देंखो रिंखांगोन। जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि
गोसो बा जोंनि माने सानस्रियाव गोदान बोसोर रंजालि बैसागु रंजानायनि मोनसे गोदान सानखांथि फैगोन आरो बयबो जाहाथे गाजा गोमजायै रंजानो हायो बेनिखायनो आङो बयनिसिमबो खावलायबाय आरो आब्रुथिनि गेजेरजों फालिलांनो रंजानो आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायाव बिहोमा होनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।